खुलुमबाय दिनै 12 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि, रांखान्थियारि मुलाम्फाजों लोगोसे दाहारनिफ्राय उदां मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। बृष राशि, फालांगिया मोजाङै सोलिगोन, नाथाय रां थिसननायनि बेलायाव सांग्रां जा। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मिथुन राशि, फालांगियाव बिदा-फंबायनि थाखाय मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कर्कट राशि, साख्रियाव मुलाम्फा आरो प्रम'शन मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि, फालांगियाव गोबां खाबु मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कन्या राशि, फालांगियाव मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि, फालांगियाव जर'खा लोगोफोरनि हेफाजाबजों रां आरजिनो हागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि, फालांगियाव रां दोनथुमनायाव गोसो होगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। धनु राशि, फालांगियाव रां आरजिनायनि खाबु मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मकर राशि, साख्रि आरो फरायनायाव बेयो मोनसे जाफुंसार सान जागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि, फालांगियाव सरासनस्रा मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मीन राशि, फालांगियाव गुबुननि सायाव सोनारनाया खहा खालामगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। दिनै राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।